5 अक्ट'बराव जोंनि बिटिसिनि मानिजाथाव सिबिजाथाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ महरै समायखिरा लागोन। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनैहाय बिनि प्रिपारेसन जोङो जेरैथिंबो मावफुंगासिनो दङ आरो फ्राय प्रिपारेसना जोबनाय लामाथिं सफैबाय। आरो बे हाबाफारियावनो आसामनि मानिजाथाव गभर्नर सारा नुजाफैगोन आरो आसामनि मानिजाथाव सिबिजाथाव मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बे हाबाफारियाव नुजाफैगोन। बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि जिथु हाग्रामा महिलारि सारनि चिफ महरै समायखिरा लानाय बे हाबाफारिया खुब गाजा गोमजायै खुंफुंजागोन आरो बे हाबाफारियाव रायजो राजा बयबो नुजाफैनो थाखाय थाग थियारि जानानै दं। आरो जोंनि जिथुनाखि मावनांगौ हाबाफारि बे हाबाफारिफ्राबो फ्राय जाफुंजोबनाय फारसे आरो बे मुहुर्तआवनो बे गोथार बुब्लियावनो दिनै जौगा फिल्म प्रडाक्सन थिथागुरि हार्बि बर' बिथांमोना दिनै गोदान मोनसे जांख्रिथाय बर' मेथाइ सुजुदों। गभर्नमेन्ट गोदान जानाय आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव लेन्डस्लाइड भिक्टरि जानाय बिपिएफखौ थुलुंगा होनानै बिथांमोना दोंसे मेथाइ दिनै इउटुबाव हगारबाय। आं आसा खालामदों बे मेथाइआ बयबो रायजो राजानि अननाय मोजां मोननाय आरो थुलुंगानाय मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो जाय बिथांमोना गोसो गुदुं जानानै बे मेथाइखौ दिरुनबाय, जि प्रडाक्शना दिनै बे मेथाइखौ बरनबाय, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरजों लोगोसे इयुनाव बेबादि जांख्रिथाय मेथाइफोर जों मोनबाय थागोन बेखौ मिजिं आं थिदों। दा बेवहाय जोङो जायगा हिसाबै 20,000सो जोङो एक्सपेक्टेसन खालामदों बा एकमडेसना बेखिनिल'। अब्लाबो हाजार हाजार मानसिफ्रा नुजाफैगोन, खिन्थु जायगा हिसाबै 20-25 हाजारनिल' बेवहाय केपासिटि दं। खिन्थु गोबां रायजो राजाफ्रानो नुजाफैगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। गासैबो MCLA बिथांमोनखौ जोङो इनभाइटेसन खालामगोन। UPPL ल' नङा, UPPL BJP बा जेसेबां राजनितिक दोलो आरो फरायसा आफाद सुबुं आफादफोर दङ बिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गासैखौबो खावलायगोन। जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ जोङो आबेदन पत्र बा जोङो हांख्राय बिलाइ जों बिथांमोननोबो हरगोन। हाबाफारिया फुंनि 8 बाजिनिफ्राय सुरु जागोन। प्रथम जोंनि जिथुनाखि हाग्रामा महिलारि सार बिथांजों लोगोसे गासैबो बिपिएफनि दैदेनगिरि आरो गोदानै सायख'जानाय बिपिएफनि MCLA जों गासैबो दतमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मंखर माबायाव सायाव थुलुंगाफुरियाव जोङो थांनानै बिबार बावहैगोन आरो बिथांनिफ्राय जों आशीर्बाद लानानै जोंनि देबोरगावआव थानाय जिथु मार्टियार सेमेट्रि बे सेमेट्रियाव जों फैगोन। बे सेमेट्रियाव जोङो बिबार बावखांनायजों बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामनायनि उनाव जोङो सेक्रेटारियेटनि मोखाङाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु स्टेचु बे स्टेचुआव जोङो बिबार बावगोन। बिथांनिखौ जोङो गोजौ माने मान होनायजों लोगोसे बिथांनिफ्राय जोङो आशीर्बाद लानानै फुंनि 11 बाजिनिफ्राय जोंनि समायखिरा लानाय हाबाफारिया जागायजेनगोन 1 बाजिसिम।